खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट नंगौ बोथोरनि मोनसे गिदिर खौरां बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय हाई एलार्ट फोसावदों सा सानजा रायजोनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो ओनसोलाव आरो बेबायदिनो जोंनि बिटिआर ओनसोलनि मोनफ्रोमबो जिल्लायाव सांग्रांथि होदों बोथोर बिगियाननिफ्राय फैगासिनो दं बे समाव गिलु बालु आरो गिख्रंथाव साइक्लोन रिमाल आरो बे साइक्लोन रिमेलानो 1 किलोमिटार एबा मोनफ्रोमबो घन्टायाव 150 किलोमिटारनिबो बांसिन गोख्रै खारथायाव बे फैगासिनो दं बोथोरखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बोथोर बिगियाननिफ्राय मोनसे गिख्रंथाव एलार्ट होदों जेराव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर आरो जोंनि आसाम रायजोनि गासै मोन 22 जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों जेराव रिमाल साइक्लोन रिमाल होनाय मोनसे बोथोर बिगियाननिफ्राय फोसावनाय जादों आरो बे साइक्लोन रिमालानो गिलु बालु बार अखा सारअन्थाइजों गोबां ओनसोलावनो खहा जानो हागौ होननानै बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय सांग्रांथि होदों बिग ब्रेकिं आपडेट बे समाव बोथोर बिगियाना बिग ब्रेकिं आपडेट फोसावदों आरो हाई एलार्ट फोसावदों रायजोनि गासै 22 निफ्राय 23 जिल्लायाव गोख्रोङै बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दङ मोनफ्रोमबो घन्टायाव 150 किलोमिटार गोख्रै एबा खारथाइजों बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं बे समाव आइएमडि थामहिनबा रायजोनि बोथोर बिगियाननिफ्राय एलार्ट फोसावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों नंगौ बे समाव साइक्लोन रिमाल होननाय मोनसे गिख्रंथाव बार अखानि बे समाव बोथोर बिगियाननिफ्राय रोखा फोसावदों दे बाक्सा क'क्राझार चिरां उदालगुरिजों लोगोसे कार्बि आलं सनितपुरजों धेमाजि जनाय गोबां ओनसोलावनो बे समाव गासै रायजोनि गासै 22 निफ्राय 23 जिल्लायाव हाई एलार्ट फोसावदों फैगासिनो दं क'क्राझार बङाइगावनि ओनसोलाव एबा बङाइगाव ओनसोलावबो साइक्लोन रिमाल आरो बे साइक्लोन रिमालानो रायजोनि गोबां ओनसोलाव खहा खालामना गालांनो हागौ होननानै बे समाव फोसावदों आइएमडि थामहिनबा बोथोर बिगियाननिफ्राय बे समाव बिग ब्रेकिं आपडेट सांग्रांथि जा रायजोनि मोनफ्रोमबो एबा गासै 22 निफ्राय 23 जिल्लायाव फैगासिनो दं साइक्लोन रिमाल आरो बे साइक्लोन रिमालनि गेजेरजों गोबां ओनसोलाव बार अखा सारअन्थाइजों गोबाङैनो खहा जानो हागौ होनना बे समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफ्रोमबो जेरै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि सनितपुरजों लोगोसे कार्बि आलं जनाय डिमा हासाव नगाव गुबुन गुबुन ओनसोल गासै मोन 22 निफ्राय 23 जिल्लायाव बेबायदि जागोन क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरियाबो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय बेखायनो सांग्रांथिथा फैगासिनो दं रिमाल साइक्लोन थामहिनबा साइक्लोन रिमाल 150 किलोमिटार मोनफ्रोमबो घन्टायाव 150 किलोमिटार गोख्रै खारथाइजों बे समाव बार अखा सारअन्थाइ फैगासिनो दं बे समाव नायलांदों नोंथांमोना बे बोथोर बिगियाननि फोसावनाय जा रिपर्ट क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर जिल्लायाव माब्रैहै बेसेबां किलोमिटार खारथाइ फैगोन बे समाव आइएमडि थामहिनबा बोथोर बिगियाननिफ्राय फोसावदों जेराव वेस्ट बेंगल थामहिनबा सोनाब बंगनिफ्राय लानानै मेघालयनिफ्राय लानानै कार्बि आलं थामहिनबा आसाम रायजोसिम आरो गुबुन गुबुन रायजोआवबो बेफोरबायदि एबा बे रिमाल साइक्लोन थामहिनबा साइक्लोन रिमाला फैगासिनो दं होननानै गिलु बालु बे समाव सिगांग्रो मिथिहोग्रोनाय जादों बोथोर बिगियाननिफ्राय।